खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारिखौ समबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ नुजानो सोनारदो। दानिया फैदो गुबै रादाबाव एमसिएल सायखं बसुमतारिया बड'लेण्ड रादाब खौरां बिजोंनि नंखाय खौरां फोसावनायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों आरो रायजोनि सिगाङाव निमाहा बिनांगौ होनना गावनि मोखां बिजाबनि गेजेरजों फोरमायनायखौ नुनो मोन्दों। एमसिएल सायखं बसुमतारिनि देहा बेंगिरि पिएसअखौ बोखारना होदों होनना खौरां फोसावनानै एमसिएल सायखं बसुमतारिया ससियेल मिडिया फेसबुकनि गेजेरजों पिएसअखौ बोखाराखै होनना फोरमायदों। बारग' मन्थ्रि रिहन दैमारिनि सायाव अजद सोंखारिनाय इएम रन्जित बसुमतारि बिथांनि गुन्डा लिडारसिप बिसोर जायनि थाखाय प्रमद बर'नि सोरखारखौ दुर्बल होनना बुंदों। जों सुबुंथिखौ नोजोर बोनानै आब्रुथिखौ लानानै सोरखारखौ खुंगासिनो, रायजोफोरजों गोरोबलायनानै जौगाथाय आरो खौसेथिखौ लाबोनो नाजागासिनो दं। बेफोरनि मेगन सानानै बै समनि गुन्डा दैदेनगिरिफोरा नायनो हायाखै। थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ मा लाबोखो? रिहन दैमारिया हाग्रा बिफाननि हाखौ जोंनि रेभिनिउनि हाखौ सैनानै साहा बागान बानायदों, गावबा गावनि खालामना लाजोबदों, इन्जय खालामनो भुटान बायदियाव सप्तायै सप्ता थाहैदों। बेफोर बाथ्राखौ रायखांफिननो गोनांथि गैया। बिथांमोना साफा साफा गुन्डा दैदेनगिरिखायनो बै समाव समाजखौ गाग्लिनानै रायजो खुंदोंमोन, नाथाय जों बेखौ लुबैया, बेखायनो जोंखौ दुर्बल बुंदों होनना अजद होदों बिथाङा। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि ब्रैथि सानखौ मैया चापागुरि कक्लाबारि गुदि थुनलाइ आफादनि मावख'आव गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। हाबाफारियाव बाहागो लायै गौथुमनि आफादगिरि मित्तु बर'जों लोगोसे लेङाइ गाहाय नेहाथारि अलंबार मोसाहारिजों रामफान्दारि मैखोम बसुमतारि, लेङाइ थुनलाइ नेहाथारि सौफन बर', गौथुमनि बिबानगिरि फोजोंसार बनवारि जेंकिरि बर'मोनहा हाबाफारियाव बाहागो लाबावो। लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था थुनलाइगिरि प्रणब बर'जों लोगोसे फुंखा थुनलाइयारि आयदा मानगोनां सोद्रोमा थुनलाइगिरिफोरा फुंबिलि समाव गौथुमनि फिरफिला बिरहोयो। आफादगिरि मित्तु बर'आ लोगोसे समायना आरो जोरथायनि फांसे बिफांबो गायो होनना मिथिना मोन्दों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। पुलिसनिफ्राय बारग'नो थाखाय आखाइयाव हेन्डकाफ लानानैनो सिखावा बारसोमनाय लैथोसायाव। हेन्डकाफ खानाय हालोदावनो खारखोमादोंमोन, नाथाय हमजागोन सानना लामाजों थाङालासिनो बारसोमना होयो बे लैथोसायाव, जायनि थाखाय पुलिसफोरा नागिरनाय दसेयावनो दावराव जायो, नाथाय बारग'नो बहा। पुलिसफोरा नागिर दैनि मेथ'खानि गेजेरनिफ्रायनो हमो। नग'आव जादों मरिखलं पुलिसनिफ्रायनो हेन्डकाफजों लोगोसे खारखोमादोंमोन सिखावा। मुङा इस्राइल हुसैन। गोबां सुबुंनि न'निफ्राय दिहुननाय मटरखौ सिखाव खालामदोंमोन बियो। गोबां सुबुंफोरनि अजदावनो हमनाय जायो बिखौ। दासिमनि भिडिअ'आ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।